जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय NIA केस नांनाय NDB बिर जोहोलाव बिथांमोनखौ जों दिनै बर' खौरांनि गेजेरजों मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामियाव गोबाव सम जोबथेसालियाव बिथांमोना NIA केस नांनानै थानाय के सिमां आरो बिलासै बिथांमोना गोबाव सम जोबथेसालियाव जोबजाना दोननाय बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैबाय। बे समाव जों बर' खौरांनि गेजेरजों जोङो दसे सम बिथांमोननिफ्राय माखासे जारिमिनफोरखौ जों मिथिनानै लानि। जिहेतु गोबाव सम जेल जानानै दिनै उदां अख्राङाव फैबाय, मा फोरमायगोन? दा जों 10 बोसोरनि उनाव दिनै जों न' नुफैदों आरो गोबां रायजो राजाफोरखौ जों लोगो मोनफैदों। दा बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। जिहेतु नोंथांमोना दि गोबाव सम जेल जानानै दि उदां अख्राङाव फैबाय, सोरखौ साबायखर होननानै फोरमायगोन? दा जों गिबियावनो बुंनो थाङोब्ला आसाम स्टेटनि CM हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि BTRनि जा CEM प्रमद बर' सार आरो बिसोरजों लोगोसे नांफानाय रन्जित बसुमतारी आरो जोंनि केसआव बार बार नांथाबबाय थानाय बिथां दानसोरां सार, बिथांमोनखौ जोंनि थाखाय नांनानै जोंखौ बख'नायनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर रोजा रोजा साबायखर बावो आरो। जिहेतु उदां अख्राङाव फैबाय, दा माबायदि मोनदों गोसोखौ? जोंथ' बुंनो थाङोब्ला बहुद गोजोननाय मोन्दों आरो। दिनै जों जाय मानसिखौ जों 10 इयार्स 10 बोसोर जों नागारनानै दङमोन रायजो राजाफोरखौ बा जोंनि बिमा बिफाफोरखौ, दा जों 10 बोसोरनि उनाव जों फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। जों माने रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ आर'नाइ फालि सोदों बरायनानै। दिनै आंथ' दुम्ब्रुगुरिनि जाहैबाय, 2 नं दुम्ब्रुगुरिनि, थेवब्लाबो आं कलबारियाव दंफैयोमोन। दा कलबारिनि रायजो राजाफोरा आंखौ दिनै आर'नाइजों मान बावदों आरो, माने बरायदों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो। बे समाव जों बर' खौरांनि गेजेरजों जोङो मिथिनानै लाबावगोन बिथां बिलासै होननानै बिथांखौ आफादाव मिथिनाय जायो। जों बिथांनिफ्रायबो जों बर' खौरांनि गेजेरजों जों बिथांनिफ्रायबो जों माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। जिहेतु उदां अख्राङाव फैबाय, मा फोरमायगोन? दाथ' जों सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकार आरो BTC सरकार, दा बिसोरो खामानि मावनानै जों ओंखारनो हादों। बेनि थाखाय रोजा रोजा एकदम धन्यबाद होयो जों। आरो प्रमद बर' सारखौबो एकदम गोजोननाय बावो आरो। जोंनि जिउआ आरो एकदम जेनेबा मोनफिननाय रखम जाबाय आरो। जिहेतु गोबाव सम जेल जानानै फैनायनि उनाव गोसोखौ माबायदि मोन्दों? जों 10.5 बोसोर बिदि थानानै दा माखासे फैफिननो हाबाय न'आव, एकदम गोसोखौ आरो गोजोननाय मोनदों आरो। आफादाव नोंथांखौ मा होननानै बुङोमोन? आफादावथ' बिलासै बुङो। बहा हमजादोंमोन नोंथाङा बै समाव? समाव मेघालयआव हमजादों आरो। माबायदि जेंना जेंसिजों सोलिनांदों जिहेतु नोंथांमोना जोबथेसालियाव थानाय समाव? जोंथ' आरो बे समाव बहुद दुखु खस्थ'निफ्राय एकदम सोलिनांदों आरो। जों थाखा फैसा जेबो गैया, बिदिनो जानाय लोंनाय एसे खस्थ' जायो नालाय जेलाव, बिदिनो थाब थुब बिदिनो सोलियोमोन आरो। जिहेतु गोबाव सम जोबथेसालियाव जोबजानानै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय, बे समाव जों बर' खौरांनिफ्राय बिथांमोननिफ्राय माखासे खोथाखौ जोङो मिथिनानै लाबाय।